खुलुमबाय लोगोफोर। माने आं सानो दिनैनि तारिखआबो जोंनि बर' हारिनि थाखाय, जोंनि बर' जातिनि थाखाय, जोंनि बर'नि थैनि थाखाय जोबोर आनलाखि आरो। मानोना थांनाय 25 जुनाव NDFB सा-8 NIA केसाव नांनानै थानायनि जोबथा बिजिरनाय दंमोन। नाथाय बै दिनखालि बिजिरालासिनो 25 तारिखआव बिजिरनाय लादोंमोन। नाथाय बे दिनावबो बिजिरनायनि हाबाफारिखौ केन्सेल खालामना होबाय। नाथाय मानो खालामखो? कारना मा? सिङाव मा दङ? जोंनि गोदोर गोलावफोरा जेबो मावमाराखै नामा? दाय गैयि मानसिखौ NIA केसाव लागायना दोननानै थैजासिम जेलावनो दोनबाय थानो सानबाय नामा? जोंनि गोदोर गोलावफोरा बिसोरनि NIA केसनि फाइलाव मा लिरनाय दं आरो बेफोरखौ मोजां नायदोंना नायाखै? मानो बख'नायनि थाखाय गुरुत्त होआखै? दा नोंथांमोना आगोलनि भिडिअ'बो नुखादोंमोन जों आं बुंखादों प्रमद बर' सारनि बुंनायनि मुडाव, प्रमद बर' सारनि बुंनायनि टेकनिकआव दालमे कुछ काला है होननानै बिनि बुंनायनि मुडाव बुजिना मोनदोंमोन जे सिङाव भितोराव सोरनिबा गाथिनाय लामा दोङो, बेयाव सोरनिबा भाव फान्दायनाय, सोरनिबा नासयनाय, सोरनिबा थाखायसो खामानिखौ मावनाय, बेफोरबायदि हाबनानै दोङो आरो सिङाव। दालमे कुछ काला है होनना बुङो बिदिखौनो। दा बिदिनो दाखालि बावैसो गवालपारा दुधनैयाव जालांनाय केसनि सायावबो जोंनि बर'नि सिबानो जा, MLA आनो जा, MCLA आनो जा रावबो खबर लानो थाङाखै होननानै 90% बर' लाइमोनफोरानो, बर' जातिफोरानो, बर' हारिफोरानो जोबोर दुखु मोननाय फोरमायदों। ओरैबायदि बुंदों BTR सरकारा जेबो मावाखै डाइरेक्ट बुंहैजानाय जाहैदों आरो नंगौबो नामा? ना BTR सरकारा जेबो मावाखै नामा? प्रमद बर' सारा जेबो मावमाराखै नामा रायजोनि थाखाय? दा गवालपारा दुधनैयाव जानाय जिनाहारिनि आरो मार्डारनि केसाव मानो खबर लानो थाङाखै? आबसुआ सिगांनो आन्दलन खालामदोंमोन, 1.5 मासनि सिगांनो बिसोरनि आन्दलनखौबो नाजावाखै। बर' हारि जानानै, बर' जाति जानानै, बर'नि थैखौ लानानै, बर'नि खैफोदखौ मानो बोखांनो सानाखै? मानो खबर लायाखै? जोबोर साननांगौ बाथ्रा आरो इयाव। खबर लानो थाङियाव भितोराव जोबोर हाबनानै दोङो, इयाव बुंबाबो बुंख'हाया बेफोर बाथ्राखौ हाबनानै दोङो आरो इयाव मोनसे नेगेटिभिटि इनार्जि हाबनानै दोङो होननानै जों बयबो मिथिबाय आरो। दा गवालपारा दुधनैनि हिरनमय खाख्लारिनि मार्डार केसा ओरैबायदि जादोंमोन, बिथांखौ सुग्लि बुथारदोंमोन दुथांफोरखौ हमबाय। नाथाय हिरनमय खाख्लारि थैनायनि न'खरनो एबसुफोरा दाबि खालामदोंमोन जि बे दाबि खालामनाय बाथ्राखौ नाजावना लायाखै। एबसुनि बाथ्राया रज'वासै। BTR सरकारा नाजावनांगौमोन, BTRनि गेदेर गोलावफोरा खबर लायनांगौमोन, मानो लायाखै? जोबोर साननांगौ बाथ्रा। दा आं सानो नोंथांमोना मा सानो बेखौ आं बुंला। दा आं सानो गवालपाराया जोंनि BTR डिस्ट्रिक्टआव गोलैया आरोना। गवालपाराया जोंनि BTR एरियानि डिस्ट्रिक्ट नङा। बिनि थाखायनो जोंनि BTRनि मन्त्रि MLA फोरा खबर लानो थाङाखै नामा? बिदि बुंजानाय जाहैदों आरो नंगौबो जानोबो हायो। सिङाव गवालपाराया जोंनि BTR एरियानि सिङाव गैया, बिनि थाखायनो BTRनि MLA मन्त्रियानो जा, MCLA आनो जा खबर लानो थाङाखै आरोना। एक्सट्रायै गवालपाराया एक्सट्रा मन्त्रि दङ, MLA दङ, EM दङ, बेफोरबायदि माबा मोनसे दङ। बिनि थाखायनो जोंनि BTRनिखौ खबर लानो थाखाय सुबिदा होआखै नामा? आसाम सरकारा सुबिदा होआखै नामा? बेफोरबायदि साननांगौ जानानै फैदों आरोना। जुदि बिसोरो होबथायामोनबा जानो हागौ जोंनि थांगौमोन, आन्दासारि मोनसे। जुदि गवालपारा डिस्ट्रिक्टआव थानाय EMफोरा होबथायामोनब्ला जोंनिया थांगौमोनबो जानोबो हायो। दा इयो साननायसो बाथ्रा बियो। जानांगौ माबा मोनसे होबथादों, खबर लानो फैनायनि कारनाव, खबर लानो थाङिनि कारनाव बिदि जानोबो हायो। जोंनि BTRनि बेफोरखौ चान्स होआखै आरो इयाव थांनो, बिनि थाखायनो खबर लानो थाङाखैबो जानो हायो। नाथाय थांनांगौमोन। हमना ला इन्डियायावनो मुस्लिमजों हिन्दुजों दावराव जायोबा पाकिस्ताननि मुसलमानफोरा इन्डियान मुसलमाननो हेल्प होयो आरोना। बाथ्राजों बुंना हेल्प होयो, रावबोथ' थांनानै दानलाय सुलाय खालामहैनाया बाथ्राजों बुंना हेल्प होनायानो बुहुत हेल्प होनाय। दा इन्डियायाव हिन्दुजों मुस्लिमजों दावराव जाबा बांलादेशनियाबो सापर्ट होयो। मोनसे
काउन्ट्रियाव जानायखौ गुबुन काउन्ट्रिनियानो हेल्प होनो हायोबा जोंनिया मोनसे स्टेटआव थानायानो मानो हेल्प होनो हाया माने थांनांगौमोन खबर लायनो थांनांगौमोन बेसेबां गोजान लामा बियो गवालपारायालाय दा बिनि थाखायनो जोंनि बिटिआर सरकारा जेबो खामानि मावाखै होननानै बुंजानाय जाहैबाय आरो दा बिनि थाखायनो जोंनि प्रमद बर' सारा जेबो मावाखै होनजानाय जाहैबाय माने सासे बिटिआरनि चिफ जानानै बियो सोरनि सिङाव सलायना दङ सोरनिबा सिङाव सलायना दंमारो नामा सोरदोबा गादब जाना दोनमारदों नामा सोरदोबा बुरखाय जानानै दोनमारदों नामा माने बर'नि थाखाय खबर लानांगौ खामानियाव माने खबर लानो थाङाखै जायबायदि खामानियाव माने नुजाहैनांगौ बेफोरबायदि खामानियाव नुजाहैयाखै जायबायदि खामानिखौ मावना होनांगौ बेफोरबायदि खामानिखौ मावना होआखै माने सोरनिबा सिङाव दंमारो नामा सोरनिबा गादबनानै सोरदोंबा गादबना दोनजामारदों नामा माने जोबोर साननांगौबो जाना फैदों दा जोंनि बिटिआर इलेक्सना माने जानोबो बारा गोबाव गैला जुदि खामानिखौ जुदि मोजां मावा जाय सरकारा दङ बे सरकारा जुदि खामानिखौ मोजां मावना दिन्थिया माने फैगौ समनि इलेक्सनाव आरो देरहानायनि लामाखौ माने जोबोर गोजान नुहुरो आरोना जियानो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा माने जाय सरकारा खामानि मोजां मावा बिसोर सरकारा माने गोलैनायनि चान्स थायो आरोना माने बिसोरनि सरकारखौ माने रायजोआ खोलैनो माने मोनसे लामा नागिरो आरोना माने लामा नागिरनोबो नांगौ जाय मोजां मावाबालाय बे सरकारखौलाय बानाय नांगौ दा टेक्न'लजि हिसाबै माने जोबोर आपग्रेड जाबोदों जागा जागा माने सलार होदों लामा बानायदों माबा माबि जल जीवन मिशन होदों अरुणय होदों PM किसान होदों माबा माबि न' होदों बहुद बुस्थु होदों नाथाय बेफोरदोल'दोबो जाया माने रायजोनि गेजेराव ओरैबायदि खामानि मावनो हानांगोन अब्लासो नोंसोर माने सालायनो हागोन माने दा 90% माने जेबो मावाखै होननानै बहुद बुंदों माने गोबां कमेन्टआनो माने 80% कमेन्टआनो माने इउपिपिएलखौ माने खामानि मोजां मावाखै होनना बुङो आरोना माने 80%आनो खामानि मोजां मावाखै होनो दा फैगौ समनि इलेक्सनाव मा जागोन बेखौ जों जेबो बुंनो हाया दा बिसोरसो मिथिगौ जुदि मावमाराखैबा दाथ' नुमारदों माने खबर लानांगौ खामानिखौ खबर लाया मावनांगौ खामानिखौ मावाखै माने मा बुंनो आरो माने दा जियानो जा माने गवालपारा दुधनৈ निरमल खाख्लारिनि केसाव माने बर'फोरा माने सापर्ट होनांगौ आरो जुदि एबसुनि आन्दलनखौ नाजावा आरो गोख्रोङै एबसुफोरा आन्दलन खालामफिनगोन बेखौ बिथांमोना बुंखादों माने एबसुनि आन्दलन खालामनायाव माने बयबो सापर्ट होनांगौ माने बिटिआर सरकारा मावमाराखै नामा मानो खबर लायमाराखै कारना मा सोरनिबा सिङाव दंमारो बिथांमोना बिदि साननाया माने बयनिबो गोसोआव हाबनानै थाबाय आरो दा आं भिडिअखौ बारा गोलाव बुंनो सानाखै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।